बेलसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा गुथि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों बालाबारि बर' गुदि फरायसालियाव खुंफुंनाय जायो। दख'र आफादनि बुंथिगिरि आरो दिनैनि थान्दै मेलनि आफादगिरि मुस्रि जयखन्त दैमारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि जित सोरगियारिया बे थान्दै मेलावनो हांख्रायजानाय लेङाइ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारिया गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय बिटिआर गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों गामि सोसननाय 5.3 दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंना सुस्रांनाय 6.3 दफा बायदियै फरायसालिनि जेंना सुस्रांनाय आरो ओनसोलाव आथिखालाव समाजनि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै फैगौ 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिआरनि इलेक्शनाव सनितपुरनि रायजोफोराबो भट होनो मोननायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावदों। मेलाव बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो सनितपुर जिल्ला एफआरसिनि आफादगिरि मुस्रि फैलाव खुंगुर ब्रह्मआ, सा दिख'र दख'र एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारी, लोगो आफादगिरि बिमल बसुमतारीजों लोगोसे सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि, बेलस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि समाज सिबियारिफोर, बारगु एबसुनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि सानसुमैफोर, फोरोंगिरिफोर, फरायसाफोर आरो गं 60 गामिनि थान्दैफोरा बाहागो लानानै थान्दै मेला मोजाङै मोजां जोबलाङो। दिनै बे समाव बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादनि गुथि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बेयाव जों बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै बेसिकेलि जों बे सनितपुर बिश्वनाथनि जे बिटिआरआव हाबनो गोनां बिनि सायावनो बिराद सावरायबाय थानाय जादों। दा नोंथांमोना जि सोंथिखौ सोंबाय बे जोबोद गोजोनथावनाय बाथ्रा। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे थांनाय 26 जानुवारियाव जे आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे फार्स्ट फेजनि थाखाय जि 60टा गामि सोसनग्रोनायनि बाथ्रा बुंदों आरो बे सोसनग्रोनायनि बाथ्रा बुंनाय लेखायैनो बिथांमोना थांनाय 10 अक्ट'बर खालि आसामनि केबिनेटआव 41टा गामिखौ सोसनग्रोनानै बिथांमोना बेखौ गभर्नरनि नटिफाइ खालामनाय जाबाय। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों नारसिनबाय थानाय जादों जे फार्स्ट फेजनि जि मोनसे 60टा गामि जानांगौ दिनै 19टा गामिया दिनै थालांबावदों। दा 19टा गामिखौ बे डिसेम्बर दाननि गेजेरावनो सोसननानै होनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय थानाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा आरो एनडिबिनि मोनब्रै फेक्सन आरोबाव इउबिपिआव जथायै थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारि खालि जि बिटिआर गोरोबथा लानानै फैनाय जादों आरो बे बिटिआर गोरोबथा लानायनि सिगाङाव 2013 मायथाइयाव जि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थालांजोबदोंमोन आरो बेबायदिनो 2017 मायथाइनि आसाम सरकाराव जि मोनसे प्रभिन्सियेलाइज खालामदोंमोन बेयाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थालांदों आरो बेबायदिनो बिथांमोना 2017 मायथाइयावनो आसामाव फिन आरोबाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाला बिजोंफोरखौ होननानै बिथांमोना केबिनेटआव डिसिसन लानाय जादोंमोन। दा बैफोरखौ मोनथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों वान्स फर अल खेबसेनि थाखाय जे बर' बिजोंनि जेंनाफ्रा जोबस्रांनांगौ दा बेखौ लानानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव बेखौनो मख'नाय जादों मा बिटिएडिनि सिङाव थानाय जि स्कुल आरो कलेजफोर बेखौ प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बिटिएडिनि बाहेरायाव थानाय जे फरायसालिफोरखौ जे निट बेसखौ लानानै सरकारि खालामनांगौ। आरोबाव बे 6.3आवनो आरोबाव मोनसे मख'बावनाय जादों बेनो जाहैबाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय जौमा फरायसालि एबा कलेजफ्राव जि बर' बिफानफोर दङ जे बेयाव साफिसियेन्ट नांगौ बायदि लेक्सारारफोरखौ जेन थिसनो बेखौ बेयाव जों दफा हिसाबै लाबोनाय जादों आरो बेबायदिनो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 6.3खौ लानानै थांनाय 29 आगस्ट खालिबो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सरकार बिटिआर सरकार आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेराव फिन बेखौ लानानै सावरायबावनाय जादों आरो बे बिथिंखौ लानानै बिनि रिभिउ मिटिं हिसाबै दाख्लि 4 डिसेम्बर खालि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगुनि बिथांजोंबो रायलायनाय जादों आरो बिथाङा बुंदों फैबाय थानाय समाव जे बिटिआर गोरोबथानि 6.3खौनो लानानै 2025नि सिगां बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा थांनाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय आरो दाख्लि बावैसो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों सावरायनायाव बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखायैनो बुंबोखानाय जादों जे जिहेतु बर' बिजोंनि फरायसालिफ्रा एलपि स्कुला माखासे लाथिख' फोरोंगिरिफोरजों सोलिबाय थानाय जादों, 0 टिचारजों सोलिबाय थानाय जादों, सिंगोल टिचारजों सोलिबाय थानाय जादों। दा बेखायनो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव दिनै एमालगेमेसन आरो मार्जार खालामनानै नटिफिकेसन हरनायनि सरकारा जेबो मोन्थाय गैया।
दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय आरो बे बिटिआर गोरोबथानि जि मोनसे स्पिरिट आरो बै स्पिरिटखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थानाय जादों जे गभर्नमेन्टखौ नारसिननाया बिनि थाखायनो जादों दिनै फैबाय थानाय 27 जानुवारि 2022 आव बिटिआर एकर्डनि जि मोनसे आयु बेयो दिनै 4 बोसोराव आगान होसिगोन दा बे 4 बोसोराव दासिमबो जिबायदि कमिटमेन्ट होदोंमोन आसाम सरकार बा दिल्ली सरकारा बा सेन्ट्रेल सरकारा जे बिथांमोना दासिमबो मावफुंनो हायाखै दा बिनि गेजेराव माखासे समाव बिथांमोना बुंबाय थानाय जादों जे कर'ना भाइरास थांबाय मा थांबाय जे कर'ना भाइरास थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया जे बिथांमोननि थाखाय जोङो 1 बोसोरखौनो जोङो हाजियानो हमना लाबाय नाथाय 3 बोसोर दिनै आखायाव थानायावबो बिथांमोना दिनै बिराद लेहेमिया जादों दा बेखायनो अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय जे अमित शाहआ जे बुंदोंमोन 2022 मायथाइनि सिगांनो एमपि इलेक्सननि एबा जेनेरेल एमपि इलेक्सननि सिगांनो जे बिथांमोना बिटिआरनि गासिबो गोरोबथाखौ मावफुंजोबगोन होननानै अमित शाह बिथाङा भारतनि नखर मन्थ्रिया बुंदोंमोन दा बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दासिमबो जोङो जोबोद फोथायनाय दङ आरो बे फोथायनाय लेखायैनो दासिम फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि बिटिआरनि इलेक्सन जागोन काउन्सिल इलेक्सन जे बे काउन्सिल इलेक्सनाव सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्राबो भट होनो मोननांगौनि थाखाय एबसुआ दिनै खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसेनो जे बिटिआर गोरोबथानि 5.3 बायदिनो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो जे हानि जेंनाखौ सुस्रांबाय थानाय जादों जाय जेंनाया थांनाय भारतआ उदांस्रि जानाया 75 बोसोर बारलांबायब्लाबो नाथाय आसाम सरकारा बेखौ हाखौ जोंनो होआखैमोन बे लेखायनो 2020 मायथाइनि जि बिटिआर गोरोबथानि बायदियै 5.3 आव जोङो जे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि हानि मोनथाय जायनिखि थांनाय इउपिए 2 आव 2006 मायथाइयाव जि मोनसे बिल लाबोदोंमन भारतनि जि पार्लियामेन्टआव दा बे बिल लेखायैनो दिनै मा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव दिनै सनितपुर हिसाबै आलादायै दिनै मा 2000नि एसे बांसिन दिनै बर'फ्रा हा मोनबाय बेबायदिनो बिश्वनाथ जिल्लायाव दिनै 6000नि एसे बांसिन हा मोनबाय बेबायदिनो सनितपुर जिल्ला हिसाबै दासिमबो 13000नि बांसिन बर'फ्रा हा मोननांगौ दङ दा बेजों लोगोसेनो आरोबाव जोंना वाइल्डलाइफनि बाथ्रा फैदों दा बेखायनो वाइल्डलाइफआव जिहेतु बिटिआर गोरोबथानि एनेक्सार 1नि 8 पइन्टआव जायखौ लाबोनाय जादों जे फरेस्टजों लोगोसे वाइल्डलाइफखौबो जे बिटिआर सरकारनो पावारखौ होनांगौ दा बे लेखायैनो दिनै जि मोनसे वाइल्डलाइफनि बाथ्रा दा वाइल्डलाइफनि जेंनायाबो सुस्रांजागोन बेखौ बिटिआर सरकारा जेब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआवबो हाबगोन आरो बे लेखायैनो बिटिआर ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि वाइल्डलाइफ पार्क दं बियो फरेस्टजों लोगोसेनो सुस्रांजागोन बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फोथायनाय मोनसे दङ दिनै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 9थि थान्दै जि जख'न्थाइ बे हाबाफारियावनो आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्राय जानानै बे मेलखौ थान्दै मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गं 60था गामिनि रायजो राजा बिथांमोना बेवहाय खोब मैखोमै बाहागो लादों आरो सनितपुर जिल्ला हिसाबैनो गोबां जेथो जेंना दङ हिसाबै बेहाय हानि जेंना दिनैसिमबो जोबाखै फरायसालिया नांगौ बायदि गभर्नमेन्ट गैया सिंगल टिचार जिर' टिचार दासिमबो दङ गासै बाथ्राफोरखौ जों बेहाय सावरायदों थांनाय जि 2027 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जालांबाय बे एकर्डनि गेजेरजों हाखौ मावफुंनायनि माखासे दफाफोर दङ फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनायनि दफा दङ बेनि सायाव जों सावरायदों आरो लोगोसे बे हालामाव खौ बिटिआर एक्सटेनसननि गेजेरजों गामिफोरखौ सुस्रांनायनि बाथ्रा जोङो बेफोरखौबो सावरायदों आरो गासै बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजा बिथांमोना खुब सिरियास बेनिखायनो थांनाय समफोराव जेरैबायदि भारतनि गिबि मन्त्रि बिथां मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा 2024 मायथाइनि सिगां गासैबो बिटिआरनि जि दफाफोर दङ बेखौ मावफुंनायनि बाथ्रा बुंनाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 2024 मायथाइनि सिगां बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा बुंनाय बिदिनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खोथा होनाय बायदि जाहाथे 2024 जि लकसभा इलेक्सन बिनि सिगांनो गासैबो दफाफोरा जे हानि जेंनाफोरा जोबगोन आरो फरायसालिनि जे जेंनाफोरा जोबगोन जे गामि सुस्रांनाय बे जेंनाफोरा जोबगोन बे बाथ्राफोरखौ रायजो राजा बिथांमोना सावरायदों जाहाथे बिनि गेजेरजों जोंनि जि जेथो जेंनाफोर दङ बे एकर्डनि गेजेरजों जोंहा मावफुंजागोन होननानै आसा खालामना दङ बे बाथ्राखौ जों बेहाय गुवार भाबै सावरायदों गिबियावनो मिडिया पार्सन बयनिसिमबो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावनाय थाबाय दिनै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 9थि थान्दै जख'न्थाइ खुंनाय जादों बे थान्दै जख'न्थायावहाय जोङो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि
जा मावनो गोनां खामानि बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दिनै बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजोंनो थांखि लानानै ओनसोलनि मोजां खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लागोन आरो बे दिनैनि बे गुथि थान्दै जख'न्थायावनो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारि सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारि बिथां आदाखौ जोङो बेखेवगिरि महरै जोङो हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि हालामनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो लोगोसे गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि लोगोसे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। बेवहाय जोङो दिनै गेबेङै सावरायनानै जोंनि ओनसोलाव जा मावनो गोनां खामानि बेखौ जोङो थांखि दिखांनानै जोङो मावनो थाखाय थियारि जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि ओनसोलावहाय दिनै फरायसालिनि जेंना होननानै बुङोब्ला दिनै जोंनियावहाय एजेस फरायसालि दङ। बे एजेस फरायसालियावहाय जोंहा फोरोंगिरि गैया, सासे टिचार इंगेज जानानै दं। बियो दिनै जोङो दख'र आफादनि जानानै नायगिदिंनायाव जोङो नुबाय जे बैफोर फरायसालिफोरावहाय मोजां रोखोमै सोलोंथाइखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो होनो हायाखै। दा बेखौ जोङो खावलायगोन गोजौ लेभेलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे जोंनि ओनसोलावबो एजेस गभमेन्ट फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरखौ थिसनहरो बेखौ आङो खावलायगोन। लोगोसे जोंनि ओनसोलावहाय भेन्सार फरायसालिफोर दङ, गंनै गेजेर आरो गोजौ फरायसालि। बेयावबो जोंहा थोजासे जोंहा सुबिदाफोर गैया। बेखौ जाहाथे गोजौ लेभेलाव थानाय दैदेनगिरिफोरा बेखौ फुलफिल खालामनानै हरगोन आं बेखौ आसा फारिदों। लोगोसे दिनै जोङो दख'र आफाद हिसाबै ओनसोलावहाय जोङो सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो फरायसा फरायसुलिफोरजों मटिभेसन प्रग्रामफोर लायो। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि लानानै फरायसाफोरजों जोङो सावरायलायो। लोगोसे बिदिनो ओनसोलाव थांनानै जोङो रायजो राजाजों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ लानानै रायजो राजाजों सावरायहैयो। बेवहाय जोङो नुबाय जे जोंनि ओनसोलावहाय गोबां जेंनाजों भुगिनांदों जोंनि रायजो राजाफोरा। आरो जोंनि ओनसोलाव जोङो नायदिंनानै नुबाय जे जोंनि ओनसोलावहाय जोंनि रायजो राजाफोरा दैबानाजों खोब मोगा मोगि जायो। जेरै जोंहा बेलस्रि दैमा अरुणाचल हाजोनिफ्राय बोहैबोनाय बै दैमाया जोंनि रायजो राजाफोरनि हाफोरखौ खुरखानानै खोब मोगा मोगि खालामो। बेखौ आङो बिटिआर गभमेन्टनिफ्राय बेफोरनिफ्राय स्किम मोनसे बानायनानै बे दैमानि थाखाय हरोब्ला खोब मोजां जागोन होननानै सानदों। दा बेखिनियावनो आं बेखौनो बुंबाय। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।